minbawo होयोमोन हिसाबै बे बुस्थुखौ माने गारजाथाव नङा होननानै आङो माने बुंनो सानो आरो बे समाव बिथांमोनखौ मोनसे हेफाजाब होलायनो होननानै माने रां लायाजासे सावरि बादालि जालायनाय हाबाफारिफोरा गोमालांबायमोन जों सावरि जानाय हाबाफारियाबो माने बर' हिसाबै गारजाथाव नङा आरो गुबुन हारिफ्राव दंना गैया आं बेखौ मिथिया बे समाव बलामगुरि दालाइ एबसुनि बिबानगिरि आरो मावथि बिथांमोना मोनसे हाबाफारि लानाय जादों माने जे बर' समाजाव मोनसे दंमोन सावरि बादालि ज' होनलायनाय बे सावरि होननाय मोनसे बुस्थु बियो बर'नि गेजेराव गोमानानै थांनाय बायदि नैबे थासारि जाबायमोन नाथाय दा बलामगुरि दालाइ एबसुनि मावथि आरो बिबानगिरिफोरा नैबे हाबाफारिखौ लाफिननाया खोब बाख्नायथाव नै बेसर फुनाय हाबाफारि मावगासिनो बेसर सावरि फुदों आरो सेंग्राफ्रा नै नाहनबा दा बेखौनो आंखौ एकदम लेंहरगासिनो दंमोन आरो सोर सोर दंथाय सासे सानै साथाम साब्रै साबा सय सातजन आठजनखा खोमा आसलफ्रा दा थांनि आं मा बुस्थु दंबावलाय माबा दं बा जाग्राफ्रा दंजोबाव दै थै माबा माबि गानग्रा जोमग्रा दै बेनासो थैगोन नै 2 3 4 5 6 7 8 9 10 11 जनथार माथो फिसालाय बाब कपिराइट नांगोन ना आंनानै नोंसिनि मेथाइ दामनाया कपिराइट नांगोन आंनाव बिमायासो थैनो नागिरो minbawo माजों फैदों नोंसोर ओमफ्राय माजों फैदों This is tea. Hot tea. Cool tea. मा नोंहालाय सा लोङा नामा नों मोनाखैसो नामा बेलाय मोनाखै जायखिया आंबो लोंबाय आरो रायजो राजाफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो खुलुमनाय जासिबाय बे समाव बलामगुरि दालाइ दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोंनि जे बिबानगिरि आरो मावथि बिथांमोना मोनसे जे जारिमिनारि जे बावगारनानै थांनाय मोनसे हाबाफारि लादों जाय हाबाफारिया माने बर' हारिनि गेजेराव बर' हारिमुनि गेजेराव दंमोन जे हाबा खेराइ ज' सावरि बादालि होननाय मोनसे जे सोदोब दंमोन नाथाय बर' हारिनि गेजेराव बै सावरि बादालि होननाय जे सोदोब बियो माने गोमानानै थांनाय बायदि जाबायमोन नाथाय थिग मोनसे गोजोनथाव खौराङा नैबे जाहैबाय नैबे बलामगुरि दालाइ दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जे जोंनि बिबानगिरि आरो मावथि बिथांमोनहा नैबे हाबाफारिखौ लानाय जादों थामहिनबा जोंनिनो सासे बलामगुरि दालाइ आफादनि लोगो सोलोंथाइ नेहाथारि बिथांनि न'आव नैबे बेसर फुनाय जे हाबाफारि थामहिनबा सावरि जानाय हाबाफारि बेखौ माने लानाय जादों आरो मा खोब गोजोनथाव बुंनो थाङोब्ला जोंनि नैबेफोरबायदि जे हाबाफारि बियो मोनसे मोजां हाबाफारि होननानै बुंनांगोन मानो होनब्ला नैबे सावरि होननाय बुस्थुआ एसे माने हेफाजाब होनायनि बेबायदि थासारि जायो नालाय दा जोंनि जे मा होनो आबादारि बिथांमोनखौ नैबे सावरि जानायनि गेजेरजों हेफाजाब होनाया मोनसे रांनि जे मोनसे हंखा सुंनाय माने रांनि मोनसे हेफाजाब होनाय बायदि मोनसे थासारि जायो बेनिखायनो नैफोरबायदि सावरि बादालि
माने जालायनाय नैबेफोरबायदि हाबाफारिया थाबाय थायोब्ला खोब मोनसे मोजां बे जानानै फैयो बेनिखायनो जे आबादारि बिथांमोनखौ मोनसे हेफाजाब होलायनो होननानै माने रां लाया जासे आरो ना सावरि जे जानायनि उसिलायै बिथांमोना नैबे हाबाफारिखौ मावनाय जादों खोब आंनि गोसो गोरबोनिफ्रायबो बिथांमोननिसिम साबायखर जासिदों आरो रायजो राजाफोरनिसिमबो खोब नैबे बुस्थुखौ फोरमायथिनांगौ दं होननानै आङो माने सानो खारन जे जोंनि नैबे सावरि बादालि जालायनाय हाबाफारिफोरा गोमालांबायमोन जों जेब्लानाखि उन्दै उन्दै सममोन बेयाव जों नुनो मोन्दोंमोन बै समाव गोबां माने सावरि बादालि जालायनायफ्रा जायोमोन नालाय ओमफ्राय दानि समावथ' नुनो मोनला हिसाबै खोब दा नैबे हाबाफारिखौ मावफिननो मोननानै खोब गोजोननायबो मोनदों आरो मावनायखौ नुनानैबो गोजोननाय मोननाय जादों आरो दा जे नैबे सावरि बादालि जानाय बियो बर' हारिनिनो मोनसे हारिमुनि बाहागो होननानै बुंनांगोन बेनिखायनो नैबे सावरि जानाय हाबाफारियाबो माने बर' हिसाबै गारजाथाव नङा आरो गुबुन हारिफ्राव दंना गैया आं बेखौ मिथिया नाथाय बर' हिसाबै जोंनि नैबे हाबाफारिया गोदो गोदायनिफ्रायनो आजै आजौमोननिफ्रायनो दंबोयोमोन हिसाबै बे बुस्थुखौ माने गारजाथाव नङा होननानै आङो माने बुंनो सानो आरो बे समाव दा बेखिनि बुंबाय रायजो राजाफोरनिसिम आरो नायगिरि बिथांमोननिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय फिन साबायखर जासिनानै आंनि जे फंनैसो बिबुंथि बेखौ बेखिनियावनो फोजोबबाय